64थि बर' थुनलाइ आफादनि जि जथुम्मा मिरुनि जथुम्मा जानो थांगासिनो दङ जानुवारियाव बिनिनो गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जादों आरो बेवहाय बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी सार लोगोसे बानजाय आफादनि आफादगिरि आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिश्वजित दैमारी बिथाङाबो बाहागो लादों आरो गोबां बेवहाय माखासे मानगोनां सुबुंफ्रा बाहागो लादों जोंनि गासैबो माहारि आफादफ्रा बाहागो लादों आं मिजिंथिदों डिमाकुसिनि जि जानो गोनां बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा बियो जोबोद जारिमिनारि जागोन आरो जाफुंसार जागोन डिमाकुसिनि रायजो राजाफ्रा गोबाव समनिफ्राय हास्थायदोंमोन जे बर' थुनलाइ आफादनि जथुम्माखौ खेबसे बेवहाय खुंनांगो आरो बे हिसाबैनो बर' थुनलाइ आफादाबो थांखि लादों बर' थुनलाइ आफादा बर' हारिनि बयनिख्रुइबो जौसिन आफाद बे बर' थुनलाइ आफादानो दिनैसिम जोंनि राव थुनलाइखौ जौगाहोनायजों लोगोसे जोंनि हारिनि गासैबो बिथिंखौ नांगौ समाव बिबान लानानै दैदेनबोदों दा नंखायनो थांनाय गोलाव समाव बर' थुनलाइ आफादनि नाजानायजों बर' राव थुनलाइया जोबोद जौगाबाय बियो मुलुगनां थाखोआव फैनो हाबाय रिसार्च जाबाय ओइट सिडुलाव थिसनजाबाय आं मिजिंथिदों नैबे जथुम्मानि उनाव आरोबाव बर' राव थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय थुनलाइ आफादा मोजां थांखि लानो हागोन आरो जोंनि जि थुनलाइ